कुलुम का जत्तो तक सोनो जत्तो डिबो कहम नुगुइ तंगो सं कয়েকদিন जे लाइ थांगनि व गोबांमा कन्ट्रोवर्सी नि तंखा चिनि लुकनि साजक संजना देबरमानि तुयै गोबांमा फेसबुक राव गोबांमा कमेन्ट फायरेगा गोबांमा पोस्ट राव चलि दं नागर सानो आबरं किसा क्यावसंनि थांगा बा अंगनानि करिंमानि फानो ngै थांगा हायपनो लुगुरंनि डिमान्ड बा गोबांमा बररकनि डिमान्ड थंमानि बा आबो हाय ngै थांगा खायना मुसुं याव मा खायका साना मुसुं याव मा सालायका सो ताबुक रिक्वेस्ट खालायो जतो पब्लिक रंनो किसा थान्दा बागेरा सिदि सिनि बुकुक संजना सिनि मनाय संजना बोबले कष्ट से दंगै दंखौ बिनि सागबो हामि आंगै दंखौ तेबो सिरियस ngै तफा द बिनि मा फासं तो बरनै जे वान सुमु तै बरनै जे बुजि मु तै बरक डिसिजन नावै फायगा बिकज बरक बो कायसा बरनै बो खावा बुमति खालायनाय खालाया बुजियानि बागैनि बरक मुसासो डिसिजन नावै फायगा केबो सजेशन रि माने करि खानि बागै फाम तंगि फायखना तब ताबो कयना मुसुंगो जत्तो ताखौ बुकुक संनो केबो तेसा ताबुक संजना संनो कल खालायनानै किसा बन्दर बाय सिदि बा बनि फैमिलिस रखनो कुनु साहनानै किसा बाथा गे दंगैरा सिदि नाइलेना खनाचिनि ताखौ पहर सं थांगै कक सालायनाय बनि फैमिली मेंबर्स बाय तामक खालायनाय खालाया बरक डिसाइड खालाय दंलायो जे रिमेनिंग फंड्स दंमनि बुमतखि युटिलाइज खालायनाय खालाया बिकज तावबो संजनानि सा खामियाखौ बिनि सा खामियानि बागै ताबुक एक्सपेंसेस तो दंनाय न बिनि माने खनै रक पायनानि बागै बा बिनि बागै जे सामु नांमने आबरक तो नां दंनाय नखौ हायनि बागै न खना गाहाम के कक सालायफाना डिस्कशन खालायलायै डिसिजन नालायसितों जोंनि ताखौ पहर सं थांनाय फैमिली मेंबर्स बाय कसा खासो कक सालायनानै इंथौ ताबुक जे जों कन्ट्रोवर्सी खालाय दंमनि आबरक जों किसा माबन थागलायसिनाय बरनो प्रेशर यावै बरनि यांगतिबो जों खानाय मानाय लेनाय के बरक तामनि बागै मत डिसिजन नाखा बिकज बरक लिमिटेड आइडियास दंमनि बागै न असक लिमिटेड असक आइडियास माया जे बरनि बुजितै बरक खालाय फायगा बरनि जे वान सुक्तै बरक सनामै फायगा जेंनानि तांगै फायलायगा सो ताबक आबनो कयो जतन ताखौ बुकसाव किसा बाथाक बायग्रा सिदि ता मनाय संजनानि बागै कुनु कन्ट्रोवर्सी ताखलायलायग्रा सिदि खना जोंनि ताखौ पहर जों थागाय कक सामनि यागोला जों नायलायनाय बुमतै खालायलायनाय आबनि परे पब्लिक बाय ताम सालायनाय सालाया आम जत्तो पब्लिक नि बुसका तंगै न जों कक सालायसिनाय बा डिसिजन नालायनाय आरो सेल्फ डिसिजन तो केव नानानि थांगला but yes लुकुरकनि फुल डिसिजन नावै न नेक्स्ट स्टेप नाजाकसिनाय आबनि बागै आं कयना मुसुंगो प्लीज बरनि फैमिली रखनो ताबो कल खालायै उ आना फिसाना बा उल्टा पल्टा कुनु ककटा सालायकुरुदि कुनु फानाता हालायसिदि बरक जे बुजिति बरक खालाय फायखाबा बरनि बो बुजि आंगै फाना मिस्टेक खाना तो मा नायलायग्रानाय खाना कक सालायै ताम डिसिजन नाय मान बरक ताम वान सुका ताम वान सुगि तम बरक तो बरक न बरक मिस्टेक खालाय बुजियो वान सुक थानिओ कैपेसिटी करिङि थाङै पानो जे सुक जरातै बरक वान सुगि मान खा आबनो बरक अपडेट रेडी होय आबनो बरक डिसिजन नाय सालाय फैलायगा हैन बागै कयो ताखौ बुकसं आमसंनो आनि कयमु के किसा बाथाक लायग्राना बनो बरले सरी हामिया कायसा ओ सरी हामिया कायसा न तयै जों कन्ट्रोवर्सी खालायलायै कुनु लाभ करै आम जों किसिं जोंनो एकरेले माने खालाय दंखा सो बन्द खालायलायै ताबुक खाना जरातै जे डिसिजन नामनि लुकुरनि बुसकाङो चिने ताखौ पहर ताखौ विशाल बरक सि आगे निसमि केस हैंडल खालाय फैमानि बा बरक न थांगै जतो किसु डिस्कशन खालायलायै लुकुरनि बुसकाङो तै फायसितो असनो खुलुमका खा खालायो जत्तो लुकुरक लगिरौनो होनै केस हामबाय